बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव ससिय' इक'नमिक बेनिफिसियारि मिट जाबाय थानायखौ जों दा बेयाव माखासे जों ग्लोब ग्लोब पाब्लिकफोर फैनाय नुनो मोनदों लोगोसे 13 चिराङाव दिनै बिदि जादों मा फोरमायगोन बेयाव मा इसोरा दं बेयाव मोनफ्रोमबो बियाबावनो इउपिपिएल दोलोखौ मा होनो अल्टारनेटिभ वे हिसाबै गासैबो जाति जन'गोष्ठिया एक्सेप्ट खालामबाय माने सान्ति खौसेथि गोरोबलायनाय आरो जौगाथाय बेनो मोनसे समाजावहाय राजखान्थि गेलेनायनि गुबै मन्त्र आरो बेफोरखौ लानानैनो मानसिफ्रा राजखान्थियाव बाहागो लायो जायनि जाहोनाव बे अल्टारनेटिभ वेखौ मानाव गेदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौनो मोनबाय जेराव बेखायनो रायजो राजाफ्रा ज' ज' जाजायफैदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे जुगामियै हारि दानाय समाज दानाय गासैबो जाति जन'गोष्ठिखौ लानानै जौगालांनायाव दैदेननायनि मोनसे नेरसोन एबा सिनायथि फैबाय थानाय नैबे 15 जुलाइनि उनाव बिपिएफनि माखासे लाइमोन गांखौनो बिक्रम प्रहलाद लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा माने सानजा फारसे गुफुर फारसे थांनानै मबिलाइज खालामनायनि खोथा बुंदों बेखौ माबायदि बुंगोन नोंथाङा आंथ' बुंनांगौआ बेनो गिदों बिथांमोना हासिब लानानै होसोजायाबानो जाबाय आरो मानोना जाय बिक्रममोना जाय बिपिएफनि लिडारफोरा सानजा हालामखौ बिटिसिआव सोनो नागिराखैमोन आरो बिथांमोना गावसोरनो केस होदोंमोन बिपिएफआ एकर्डनि एगेन्स्टैबो केस होदोंमोन आरो एक्सटेनसननि एगेन्स्टैबो केस होदोंमोन जाया होननानै बान्स सावलाबायदोंमोन बेफोरबायदि मानसिफ्रा दा बान्स माने होजों थांनानै रायजो राजाफोरखौ बुरखायनाय एसे गोरलै नङा बर'फ्रा जाम्बा रोंलाथ' गोदो नोंगौ गाइखेर फाननानै जौ लोङोमोन बिदि होननानै दासान्दि सानजानि बर'फ्रा माने गाइखेर फाननानै जौ लोङो खिन्थु दिनै जोंनि बर'फ्रा जौ फाननानैसो गाइखेर लोङो दा बिपिएफनि दैदेनगिरिया जातिखौ फोजोबस्रांनायनि राजनिति खालामदों बायदि बायदि बाथ्रा 100% बेखौ बुंनांगौ गैया जोंनि इउपिपिएल दोलोआ खिन्थु जातिया देरसिन राजखान्थिया देरसिन नङा बेखौ जों जेब्लायबो सार मैयासो 17 जन एनडिपिफोरा केस नांनानै थानाय एनडिपिफोरा मैया गनायखौ जों नुनो मोनदों मैया जागायजेनबाय 11 मैया बेल मोनबाय बावैसोनो क'क्राझारनियाबो जागोन तेजपुरनियाबो जागोन गासिबो गनायनि लामायाव फैजोब्बाय जोंनि थांखिया बेबो मोनसे इमप्लिमेन्टेसननि मोनसे इस्युमोन गतिके बेखौ मावनो हानाया जोंनि थाखाय दुग्गांथावना आरो गोबाङा बुंनो नागिरो दा गेम गेलेनो नागिरो रायजो राजानि सिगाङाव थांनानै प्रमद बर'आ जेबो मावाखै बेखौ मावाखैमोनब्ला सेन्ट्रेलनिफ्राय एनआइए केसखौ उइथड्र खालामना लाबोनानै दिनै जों बेल मोननायनि अबस्थासिम लाबोनो हायामोन थेंक इउ सार